नोंथांमोन बयखौबो खुलुमबाय आंनि साइडनिफ्राय जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे सामान लायनो नागिरदों जोङो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो सासे फंबाय दङ सानैजोंनो जोङो थांनोसै सान्दुङा दिनै जा गोसाथार आयै सेस गोसोम जाजोबगोनलै बिदि सान्दुङाव नै जोङो सामान लानो फैनाया मोनासै दा बेखायनो जोङो सानबायखि मोनसे फिसा पार्कआवनो थांनानै बेरायना फैनोसै दा बेखायनो जोङो थांगासिनो नै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो मोनफैबाय नै जोङो पार्कआव हाबसिगोन गेटआव हाबथ'वाखै हाबनोसै जोङो दा सिगाङाव मा दङ नायलांबाय थानोसै नोंथांमोननोबो खिन्थानोसै नायलांबाय थादो दा हाबबाय नै आयै एसेबो बिबार बारि दङ एसेबां गिदिर नङा फिसासो एसेबो मानसि दङ मोजाङानो सिगां सोनाबैनो एसे बिनानावमोन दङ एसे फंबाय बिनानावबो गासिबो दं गासिबो गेलेबाय थादों जोंबो दा दसेनि उनाव बेयाव गाखोनोसै दा मा बुङो ओइ गाखोगोन दा मानसि गैया नै दिनै जा मानसि खालि मानसियानो गैया दिनै जा खालि दे ओइ एसे फिदिना होदोरा फिदिना होदो एसे गाखोनो नागिरदों एसे फिदिना होनोसै बेखौ खर' गिदिङाखै सिख्ला दङ सिख्ला मोजां दङ ना मोजां एसेबो मानसिनाव दङ सिख्ला थानाय एसे लाजिदो नङाबा माबागौमोन नामा रां होदों आसोला गथ'फोरनो दङ दङ ओरैजायबो मानसि दङ एसेबो गासिबो दङ इथिंबो इथिं थांबाय थाथ'ला दोङो थांनो एसे दिगदार जागोन इथिंजाय जों दा दसेयावनो ओरैनो गिदिंबाय थानोसै ओमफ्राय नै बेयाव जा फंबायजों आंजों दसे बुकिं खालामग्रोबाय मानो होनबा जों सानैजों बिराद बुकिं खालामनो लुगैद्रायबाय नालायथो ओंखायनो जों सिगां खालामग्रोबाय आरो बेनिफ्राय बैथिं बिनानावमोन दोङो दा उनाव बिसोरनोबो खनसे ज'नो खालामबावनोसै दा बेखायनो जोङो फंबायजों आंजों खालामग्रोनोसै आरो जों दा बिनानावबो दिनै दसे गेलेनोसै बिनानावमोनाबो गाखोदों चलो आजाव क्यों नहीं आएगा क्यों पसंद नहीं है बुकिंग करनी है चलो स्टारिंग पकड़ो नहीं ये स्टारिंग अम्ब्रेला पकड़ो क्या खाती है तुम इतना भारी है गाउरी खाते अरे स्टारिंग किसे है बिनानाव साथामसो दं इयाव जा गिलिर दानो सालाय जाना रुबायजोबलायलायबाय देखो खेती बाती itu kita coba lagi por salah ni ada
Ya, letra. Kita tahu. Dayo जों नै ओंखारबाय सालाया आथिङानो साजोबलायबाय आंना बिसिनिबो नांगौ बिसिनिबो रुकिए एक तुम्हें कितने एक आदमी का 20 रुपये 20 रुपया 2 आदमी का ना तुम लोग का पहले 2 अभी 60 दे दिया वो तुम लोग का कंप्लीट जाओ असला नहीं जे गैयाबो खालामनो गोसो जाथारबायनो चलो दायो जोंनि बेयाव फंबायजों आंनो दसे गेलेनोसै माने बाराबो गेलेखानाय जाया नालायथो बेनो खर' गिदिंनो हागोनबाबो लासै गेलेनोसै दसे चलो दायो नै जों गेलेगासिनो आं सानदोंमोन गेलेथारैखाय खर'सो मिलिगौमोन नामा होननानै अब्लाबो गेलेनो हाबाय बहुद मोजां मोनदों गेलेनानै ओमफ्राय नै ओरैजायबो गथ'फ्रा गेलेगासिनो आराम से गिलो लगेगा तेरे को तुरा दिए मेरा पास पैसा नहीं है पॉकेट खाली हो गया पैसा नहीं है यार पैसा नहीं है ओमफ्राय नैबेयाव गथ'फोरा आंनियाव फैसा बिगासिनो फैसाखौ होखांखाबाय आं बिसोरनो अब्लाबो बिबाय थायो गथ'फोरा नैबे आं दा गेलेनायाबो फैसा 10 थाखा होनासो जिरायदों आं गथ'फोरखौ खारथारा नङाबा गथ'फोरा बिराद अख्राथार ओमफ्राय नै जों बेयावबो फंबायजों आंजों दसे गेलेगासिनो दसे गिदिंबाय लोगोफोर बारा भिउस गैखाया बेयाव नै बेनोल'सो भिउसानो बारा गैया थांसै दसे गेलेबाय दसे रंजाबाय गथ'फोरजोंबो दसे रंजाबाय बेनिफ्राय ओंखारलांसै भिडिअखौ मोजां मोनदों अननानै लाइक खालामना होदो एबा लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो बाय बाय